अपारेटर लागि जुदि कन्टेक्ट करिबा बियार नाम्बारखौ स्क्रिनाव दिमबाय हरगोन आं डिलिभारि खालामगोन नै बेसेबां नांगो 1000 Welcome back to my another vlog video. Kamu tuh angin di vlog semua kasih gue boleh kawan. Nah, entah mana lelang tadi di ini video, ma baju saya. Tuh, lelang tadi. Let's go. Yang kesumai dong kasih. Hindu masih jalan, kene bilang. Nai, finally alo kujang saya kang zebai. Beli gue sih dikira talit kol. Ngai saya gak sindong bitanga. Mama di nangge? Sabar, panlu, zira, ओमफ्राय दैज्लां समाव बेफोरबायदि सिख्ला मानसि बायदि मावनायनि मजानो आलादा जाखायो मोदला मा खालामदों नोङो मैखि दैले नै फाइनालि लोगोफोर दालिखौ सुखांबाय सानबाय आङो थावनि दालि जागोन होननानै सासे मिस्थाखाया दङ हाजिरायाबो बेनि थाखाय दा खारै संनांगौ दा खारै संनांसिनो उपाय गैया नै साला ओरैबायदि थायो मा होनो नोंथाङा मा होनो आजिखालि हाजिरायासो दं जानो हायोबासो मोनगोन जानो हायाबा मोना जारलालै नै बेखौ दा जि आरामै ओरैबायदि जागौमोन ना आङो मल दालिखौ गथा संनानै ओरैबायदि बावैदोंमोन गाज्रि गैजा नै कि थालिरजों आलु ओमफ्राय बयलार बेदर संदो दा उपाय गैया खारै संनांसिगोन सासेया मिस्टार हाया फैबाय ना खारै जाग्रा उपाय गैया ना संनांसिगोन आं जाथला आंथ' खारै जानो बायो नालाय दा बेखौ खारै संनोसै देन्जारलै जि होनो बेखौनो जाखानांगोन नङाबा बहा हाजिरा मोनो ना इदि सोलिबाय दं हिनजाव मानसि गैयाना हाजिरा एकदम खामानियानो जोबनो रोंला मा होननो उपाय गैया मावनांसिगोन आरो हिनजाव मानसि गैयाबा बिदिनो जायो दा जोंनो हिनजाव जानांसिगोन मोनबाय थासिगोन आरो बे बुस्थुआ बेयाव भाजा जानदो ओमफ्राय दा संगोन दालि खारै संसिगोन आरो दालि खारैखौ संसिगोन दालियाथ' थावनि जाला नालाय खारै संसिगोन दा बेनोसै नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआ एसे इन्टारेस्टिं थांगासिनो लेट्स गो मा होनदों नों खेबसे बुंबालाय ट्रेक्टर लांदो फोथाराव ओमफ्राय नै साखाखौ बख'दो नै लहाखौ बख'बाय बे टायारनि होदो नङाबाथ' स्ल' खारो बुस्थुआ स्पिड खारनायनि थाखाय बे टायारखौ होना लांनोसै ओमफ्राय आरो बेखौ साइकेलाव लांबावनांगौ दा बेखौ आं लांनो हानाय नङा आंथ' लांनो हाखानाय नङा बेखौ बे ट्रेक्टरानो होनांगोन फुरा हाब्रु हाल जांख्राखौ उथिबासो सुखानांसिगोन खुलि माबा खुलि बेखार जानायबानो बोरायो दालागि खामानि थाङाबाय मायो माथो हाबाखै मेकार हाबबानो जायोना दाबो मेकारानो आरो आंनिया मेन्टेनेन्सआव खामानि मावो नालाय समझ रहे हो आप मेन्टेनेन्स मानसिखौथ' नायनायाव माबायदि अपारेटरानो मानसिखौ नायबाथ' लाजाखाला मानसियाथ' लाजाला बुंनाया गुफुराथ' हाइ प्रेसारसो होननाय जाहैबाय आरो मेन्टेनेन्स नुयो नङा नुयो मानसिखौ नायना मेन्टेनेन्सआनो नुखायो आरो खामानि थाबाथाय मार जाबाय खामानि गैयाबाथाय बिन्दास आरो मा होनदों खेबसे होनबालाय गोलोमजोब्बायना गोलोमदोंथ' र' ओइ इदिबा बोरै जागोन फारसे टायार रे ओमफ्राय फारसे लहाबा बोरै जागोन नोङो फारसे फारसे सेन्देल गान होमबानो माबायदि जायो माने खालामना खोन्थाहरलाय इफोरबायदि फारसेखि लहा इनिफ्राय फारसेखि टायारनि माबा लांजाया नै माने गाहाय गोजौ गाहाय जागोन माने जानाय नङा मा जालाबाय हारसिंनो नै बबेया ओंखारना फै ओंखारनानै बा मोजां ओंखारब्रा जिबनावथ' हिनजावदो उफगारनो मोना आंदो गैया खाराखै जाबाय सिदा मारिनाया ओमफ्राय उल्थासो होबाय नै बेखौ बुङो लोगोफोर अपारेटर इस दुरबल रायलायहोलां सामु स्पिड जानो हायोबा मा होनो दा फैसाया थोराबानो खारग'बोला बन्धु ভালকে করবি দে কাম বিলা নহলি অলপ কিবা কিবি হ'ব না চাকা বিলা
লুজ হ'ব ওলাই যাব এইটো ভালকে মাৰবা লাগব না কাৰোবাৰ যদি অপাৰেটৰ লাগি যদি কণ্টেক্ট কৰিবা ইয়াৰ নাম্বাৰটো স্ক্ৰীনত দিম মই হয় না নহয় হয় যদি কমেণ্ট কৰি দি ইয়াৰ নাম্বাৰটো মই স্ক্ৰীনত দি দিম আৰু ডিছক্ৰিপশ্যনত লাগি যদি কল কৰিবা এই যাব মানে অপাৰেটৰ कैसा लगा मेरा मजाक ভালকে করবি কামিলা বন্ধু আমি আসু না কি কি চিন্তা করছি এইগুলা তোমার কাম তো ইজি ইজি প্রসেসতে হয় কর ভালকে ইয়া আমার সন্থলা আহি পাইছি এটা ঠেলাতে লবা লাগবো বস্তুটো নহলে দিগদারি হবো ঠেলাতে লানাইছি जोङो नङाबा सेस जागोन इखो ঠেলা लानांगोन माहाया नों लेडिस नामा नोङो मानसिखौ नायदो हिनजावफोरदो थाय थाय मानसिया लेडिस टाइप जालांदो नै आइथिं मोदोम खर'आव प्लेव ओमफ्राय मानसिखौ सिगांखै नायोबा पिके आमिर खान मानदे हाथे माइब्रानो कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ दुगैनोसै भागा नोङो माइसिना दायो अबाय नोङो द' खेला ना खेलायाव लांनायसै खेला नङाबाथ' अबस्था जाखाला नालाय बेखायनो जोङो बे लहानि साखाखौ खेलायाव लांनांसिगोन अके गाइस जों दा थांगासिनो ना फोथाराव नोंबो थांगोन नामा थांगोन थांखायो जाय बिश्वकर्मा एबार जाबा जाबाय आइयै माय गड फाइनाली ट्रेक्टरा स्टार्ट जाबाय अभी मजा आएगा ना मेकार cuma मेकार ट्रेक्टरा स्टार्ट जाबाय kita दोनबाय दोनासिनो जों दा गाइस दा फाइनाली फोथारसे मोनफैबाय जोङो एसे दंबायो आरोना मोनफैनो नै दा जों थांबाय दं आरोना इखो लांनोसै आरामसे बरियानो तुम दिल की धड़कन में